Hi guys, आंनि सोरां अफिसियेल NY आव YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। माने आं दिनै सेंग्राफोरनि थाखाय मोनसे गुड निउस लाबोदों आरोना। स' बिदिनो आं दिनै मोनसे कन्टेन्ट लाबोदों आरोना। आं गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया। दिनैसो लाबोनो हादों आरोना लोगोफोर। स' भिडिअखौ नायलांबाय थादो होनबा मोजां मोनोबा। थ' दा बिदिबा लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दा न' सिङाव हाबबाय आरोना लोगोफोर। न' सिङाव हाबबाय। नै बेनो आरोना। स' लोगोफोर मा होनो जोङो बिमा बिफानिफ्राय फैसा लानानै जेब्लाखि जों फैसाफोरखौ बिदिनो बिमा बिफानिफ्राय लानानै थाइसे थाइनै मोनो आरोना। स' आं बेखौनो नैबेयाव सोना दोनदों खावसे। माने आं खनथाम जाबायमोन आरोना। बिदि खनथाम जाबाय आं सोना दोननाया। ओमफ्राय सिगां आं खननैखौ बुख्रुबखांबाय। ओमफ्राय नै आं दा आरो मोनसे इम्परटेन्ट खामानियाव आं बेखौ बायसिन आरोना। स' लोगोफोर जुदि मोजां मोनोबा आरो भिडिअखौ नायलांबाय था आरो शेयार खालाम आरोना भिडिअखौ। बे भिडिअखौ सेंग्राफोरनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट। माने जों बिमा बिफानिफ्राय थाखा फैसा लानानै जों ओरैनो बेकार बाहायनाय जायो। थाइसे थाइनै मोननाय फैसाफोरखौ आं बेयाव माने जमा खालामनानै दिनै बेसेबां जादों बेखौ खिथानो सानदों आरोना लोगोफोर। बेनो आरोना। गोदान जाबाय माने एसे गोबाव जाबाय आरोना। बोसोरसे बारबाय। बेसेबां जाखो आं दा बुंनाया दा बेखौ बुख्रेबनानै नायबासो नुसिगोन। नैबेयाव माने एम्फौ हाबैनि बेखौ सोना दोननाय जादों आरोना। बेयो बेखौ दा बुख्रेबनानै नायनोसै। आंना मोनसे माने इम्परटेन्ट खामानि जादोंमोन। बेयाव माने फैसा सर्ट जानायाव आं बेखौ बुख्रेबनाय जासिगोन आरोना। थ' लोगोफोर भिडिअआ बेनो। ओमफ्राय माने बेयाव दा बेसेबां फैसा दं बेखौ दा बुख्रेबनानै नायनोसै। बेयाव बेसेबां दं बेनो। बेयाव आं दा माने सिगां आं बुख्रेबखांनानै माने फार्स्टआवहा दोननाया 80,000 जादोंमोन। ओमफ्राय सेकेन्ड टाइमाव 25,000 जादोंमोन। 25खौ आं दा मबाइल लाबाय आरोना। वान प्लास लादों आं गंसे 25नि। ओमफ्राय नैबेयाव दा बेसेबां दङ बेखौ दा देखावना नायबासो नुसिगोन। स' लोगोफोर बेनो आरोना आं दा बुख्रेबसिगोन। ओमफ्राय बेयाव बेसेबां दं नुनो मोनसिगोन लोगोफ्रा। ओमफ्राय लोगोफ्रा माने आं मोनसे खोथा बुंदों बिमा बिफानिफ्राय जों ओरैनो बायदि फैसा लानानै माने बेकार बाहायो आरोना। स' बेखौनो जों बाहायनानै बेसेबां आग्लाय बेयाव सोना दोननांगौ थिंख्लियाव फैसाखौ। जाहाथे माने उनाव बिमा बिफाखौ माने जेबो बुंनांगौ गोनांथि गैया। गावनो माने फैसाखौ मोनखागोन नालाय। होमबा आं बुख्रेबसै नङा होमबा। बेसेबां दंब्रा थाखा नांगोन एसे 2,000आथ'। Oh my god! बायबाय आरोना लोगोफोर। दा फैसाखौ आं दिहुनगासिनो नै। माने आङो खुस्राखौ बिदिनो मोननानैहाय 500 गथा खालामना दोनोमोन आरोना। नैबेयो खुस्राखौ माने गथा सोरनावबा खुस्रा खालामनानै आङो गथा खालामनानै सोना दोनदों आरोना। स' बिदिनो नै दा बेसेबां जादों दा माने सानग्रोबासो मिथिगोन आरोना। र' गगासिनो दं। Oh my god! बोरै जाखो गगासिनो दं आरोना। गगासिनो दं। गगासिनो दं। गाय जाबाय मबाइला। गगासिनो दं। गोराथारलै बे। बास गगासिनो दं जेबो जायाखै दाबो। बास बारा गैया खोमालै। गगासिनो दं। फैसा बोरै जानांगौ दालाय। गगासिनो दं। गथारसिगोन। गगासिनो दं। Oh my god! बुरजा जाथारबाय। दंबावो दाबो नै एसे द्लाम दंबावो। वाव भेरि गुड। एबार नै 100 फैलायबाय आरोना। 100 फैलायबाय एबार नै 200 फैलायबाय। 200 फैगासिनो दं। वाव
Oy. 500 bas. So लोगोफोर गैला नै एकदम खालि जाबाय बेयाव गैला आरोना माने आं बेखौ बानायफिननो हानाय बायदि देख्रेबना दोनदों आरोना ओमफ्राय माने बेखौ आं दा आथा होनानै दोनफिनगोन उनाव सफिननो हागोन माने बायनांगौ गोनांथि गैया बेनो जाफिनगोन आरोना मोजाङै दं आंना माला दा माबा लादोंमोन बियो लोगोफ्रा बायनानै दोननो हागोन 80 थाखा लादोंमोन फिसाया बारा लाया 40 थाखा 50 थाखा लायो आरोना ओमफ्राय बे 80 थाखा लादोंमोन होमबा बेयाव गैला आं दा फैसाखौ साननोसै बेसेबां जादों ओमफ्राय बेखौ इयाव दोननोसै बेना खर'आव थांखो खर'आ थांखो हा खर'आ नै बिदि आरोना इदि खर'आ नै इदि आं बेखौ बेयाव दोनसै ओमफ्राय दा आं दा जाबनोसै आरोना फैसाखौ बास फैसाखौ जाबनोसै आङो दा बेसेबां जादों साननोसै दा फैसाखौ सानगासिनो आङो र' जाबगासिनो आरोना लोगोफोर बै मोनसे केमेरा जाखोनि गाय जाबाय बा एसे सम मोनलाब्रा थांनो लुगैगासिनो आं दे फैसाया जाबनाय जागासिनो दं जाबगासिनो एसे हारसिं बानायदों नालाय लोगोफोर भिडिअखौ केमेराया मोजां जायाखै लानायफ्रा बास बार फैदों माने आं न' सिङावसो बानायदों माने जोंना कारेन्ट गैया आरोना एकदम दुखिया अबस्था बेसेसो जागोनथाय फैसाया नायनांसिनसै नै दा आं सोनायाथ' बावबायमोन 1.5 बोसोरसो जाबायमोन लोगोफोर आं सोनाया फैसाखौ जमा खालामनानै सोना दोननाय आरोना 1.5 बोसोरसो जाबायमोन ओमफ्राय सिगां 25,000आ 8 माससो जाबायमोन ओमफ्राय सिगांनि 80,000याबो बोसोरनैसो जाबायमोन आरोना ओमफ्राय नै दा बेबो बोसोरसे बारबाय बोसोरसे इदिनो 3 माससो जाबाय आरोना बोसोरसे 3 मास जाबाय ओमफ्राय नै दा बेसेबां जाखो बेखौ नायबासो नुसिगोन आं बोसोरसे 3 मासाव आं बेसेबां खामायनो हायो बिमा बिफानिफ्राय आं फैसा लानानै बेसेबां खरसा खालामो ओमफ्राय दा बिमा बिफानिफ्राय आङो लानानै आद्रा दोननायखौ आं माने इदिनो 50 थाखा 100फोरखौ इदि जमा खालामनानै खुस्राखौहाय आङो बेलेगनाव गथा इदि 500 गथा लानानै सोना दोनो आरोना ओमफ्राय बे फैसाया गाज्रि जाया लोगोफोर सान्दुङाव सम सम फोराननांगौ बै थिंख्लिखौ सम सम फोराननांगौ नङाबा फैसाया माबा जागोन नालाय मा होनो मैखुन बेरगोन ना माबा जानानै फोननानै जाबाय बायदि मोनदों आं एसे आइफन मबाइल लायनो हासिगोन लोगोफोर होमबाबो आं दा आइफन मबाइल लायनो हाया बेलेग खामानि बाहायनायावसो माबागोन नालाय आङो इम्परटेन्टथार आंहा बियो आं बे खामानिखौ बुंथ'नो हाया लोगोफोर देनां साक्सेस जाबाथाय आं बे खामानिखौ फोरमायनाय जागोन ओमफ्राय आं सिगांनि माखासेखौ 8,000खौबो आङो बिराद इम्परटेन्ट खामानियावनो बाहायदों ओमफ्राय 25खौ हले आं ओरैनो बेकार गारनाय जादों आरोना मबाइल लानाय जादों होमबाबो दा बिराद खामानि होगासिनो दं मबाइला आंना लखन थानो सुखुवालै इयो जाथारसिगोन आरोना लोगोफोर र' साननो मोनथारसिगोन स' लोगोफ्रा बिदिनो नोंसोरबो दोननो नाजा खामानियाव सोलियो सब माने जों ओरैनो बेकारसो जाला लोंला गारो फैसाफोरखौ बिदिनो जमा दोनबा माने जाहाथे माने सब खामानिखौनो एसे आवगायनो हागोन आरोना सिथलाम जाबायनो लोगोफोर फैसाया ओमफ्राय नैबे 100 200 दंबावो बेखौ दा माबानोसै आं बेखौ सानग्रोनोसै आरोना
55 जाबाय लोगोफोर बेयाव 55 जाबाय आरोना ओमफ्राय नै दा माबा दंबावो नैबेबो दंबावो 100 200आ 55,000 जाबाय माने आंथ' होमबा आइफन मबाइलखौनो लानांसिगोन आरोना थ' होमबाबो आं आइफन मबाइलखौ लाला नेक्स्ट टाइमाव जुजिनोसै मा जायो इसोरा अनबा लानो हागोनदां माने आं दा बे खामानिया इम्परटेन्टथार बेनिखायसो आङो बेखौ दिखुनांगौ गोनां जाबाय आरोना नङाबा आङो बेलेग सिमां दंमोन आंहा बे बेसेबां जायो बेखौ नायबावनोसै बेसेबां जायो बेखौ नायबावनोसै आंनि सिमाङावथ' 60,000सो जानांगौ गोनांथिमोन नाथाय 60,000 जायासै बायदि मोनदां नायनोसै र' होमबाबो ओंखारबायलै ओंखारबाय नै आखाइ जि मावबाय आंना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 60,000 बे जाबाय 90 60,000 90 जाबाय आरोना लोगोफोर आं दोननाया माबा जाबायमोन 12 13 14 मासावहाय बिसिनि जाबाय आरोना लोगोफोर 60,000 90 थाखा जाबाय आरोना 60,000 90 थाखा जाबाय आरोना लोगोफोर होमबा नायदो जों बेसेबां बिमाफोरनिफ्राय फैसा बाहायनानै जों बाहायनायखौ बिदि दोनोबा आरोना बहुत माने गावनिनो खामानिया मोजां जागोन आरोना स' लोगोफोरा बिदिनो नोंसोरबो सोलोंदो नायदो आरोना भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर गासिबो सोलोंना ला बिदिनो आंबो माने सिगां सासे मानसिनिफ्रायसो आं बेखौ सोलोंना लादों आरोना बे माने फैसा खुस्राखौ दोनबाय थायोमोन नाथाय आं फैसा खुस्राखौ दोनबाथ' बारा हाबनाय नङा बिलाइखौनो दोनबा बांसिन हाबगोन होननानै आङो माने बिलाइखौनो दोननाय जादों आरोना होमबा नायदो लोगोफोर 60,000 जों दा जों मा खामानि मावनो हायो मा मावनो हाया स' बेनोनो आरोना 60,000आव आं दा बेलेग खामानि मावनो हागोन 60,000 नै बेयावहाय दङ बेयावहाय दं नैबेजों जाबजानानै 60,000 90 जाबाय आरोना स' लोगोफोरा बेनो आरोना भिडिअआ दिनैनि कन्टेन्टआ स' लोगोफोरा जुदि मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब आरो लाइक होनो दाबाव आरोना बयबो माने आं गोबावजोंसो लाबोनो हायो भिडिअखौबो टाइम मोना खामानि बेस्थ' मावनाय जाबाय थायो आरोना गायनाय फुनाय दिनमोन आरो नै दासो गायनाय फुनायफ्रा जोब्बाय गायनाय फुनाय लोगो लोगोनो आंना नै बेलेग खामानि सोलिनाय लोगो लोगो आं बे फैसाखौ बायनाय जाबाय ना लोगोफोर स' लोगोफोरा बेनोसै आरोना भिडिअआ जोबनायसै